मोजाङै खोनासंलाय लोगोफोर, आङो दिनै नोंसोरनो मोनसे जोबोद गोनां खोथा खिन्थागोन आरोना। माखासे जोंनि मानसिफ्रा गोबां सेंग्रा हक बा सिख्ला हक जिखुनु जाया गोसो जानाय सुबुंफ्रा इउटुब खुलिनानै लायो आरो इउटुबनि फारसे बिसोरो भिडिअ बानायनायाव मिथियाबो जानो हागौ। इउटुबनि फारसे जोबोर गोनां आपडेट बेखौ इउटुबनि फारसे होनाय जादों आरो नोंसोरो बे आं मा बुंगोन बेखौ मोजाङै खोनासंलांबानो जाबाय आरोना। माने इउटुबाव जाय खामानि मावो, इउटुबनि फारसे जायफ्रा खामानि मावनो गोसो दं, भिडिअ बानायनो बा जेखि जाया ब्लग होन बा माबा मोनसे निउस चेनेल होन, गोबां मानसियानो इउटुब बानायो। नाथाय जायफ्रा गोदानै इउटुब खुलियो, इउटुब चेनेल खुलियो आरोना, बिसोरो माखासे भिडिअ बानायनायनि समाव इउटुबनि गाइडलाइनफोरखौ मिथियाबो जानो हागौ। बेनि थाखायनो माखासे गाइडलाइन इउटुबा होदों। माने गावसिनि नियमजों सोलिलाङोब्ला बेवहाय इउटुबनि फारसे जोबोर मोजां फिचार, एडभान्स फिचार मोनो आरो नोङो जुदि बे इउटुबनि फारसे जेबो नियम निथिफोरखौ मिथियालासे भिडिअ बानायबाय थायोब्ला, आरो माखासे कन्टेन्ट दं बबेहाय इउटुब भिडिअ बानायनायाव भाइरल जायो इउटुबनि नियम खानुननि फारसे आरोना। बेयो जाहैबाय स्पेम एन्ड डिसेप्टिभ प्रेक्टिस। सेकेन्डआव दङ सेन्सिटिभ कन्टेन्ट आरो थार्डआव दं भायलेन्ट एन्ड डेन्जारास कन्टेन्ट। फर्थआव दं माखासे रेगुलेटेड गुड्स। फाइभआव दङ EDCA कन्टेन्ट। बेफोराव माने इउटुबा माने गावसिनि नियम निथिफोरखौ जुदि मानियालासे भिडिअ बानायोब्ला बेवहाय वार्निं होगोन आरो वार्निं होखांनायनि उनाव जुदि नोङो बेखौ नायसनासै जिमेइलाव, बेवहाय आरो नोङो भिडिअ बानायबावबाय बिसोरनि नियम निथिनि फारसे नों मिथियालासे आरोना, बेवहाय आरो नोंनि फारसे इउटुबा बबेबा समाव नोंनो वार्निं होखांनायनि उनाव माबा होगोन आरो माने स्ट्राइक होयोब्ला नोंनि भिडिअआ माखासे सम थाबथानो हागौ। बेवहाय नोङो जेबो भिडिअ होनो हानाय नङा आरोना। बेवहाय नों लाइभ होनो हानाय नङा, भिडिअ सोनो हानाय नङा, बेबादि जायो आरो सेकेन्ड टाइम नोङो बे फार्स्ट स्ट्राइकआ 7 दिननि उनाव बियो जाफिनगोन। आरो जुदि नों सेकेन्ड टाइम आरोबाव इउटुबनि फारसे उल्लंघन माने नियमखौ फालियालासे आरो होबावोब्ला भिडिअखौ, बेबादि कन्टेन्ट भाइलेन्ट कन्टेन्ट होबावोब्ला आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय इउटुबा नोंनो 14 दिन बेखौ बन्द खालामना होगोन। बेवहाय नों जेबो लाइभ टाइप भिडिअ सोनो हानाय नङा। बेखौ बयबो मिथिनानै लानाया मोजां आरोना। आरो जुदि थार्ड टाइम नोङो जुदि होबावोब्ला बेवहाय नोंहा चेनेला माने 90 डेजनि थाखाय बियो स्टप जानानै थागोन। नों बेवहाय जेबो खामानि मावनो हानाय नङा, लाइभ टाइप भिडिअ सोनो हानाय नङा। आरो बिनि उनाव नोंनि चेनेला टार्मिनेट जाहैगोन आरोना, उनाव रिमुभ जाहैगोन। बेवहाय नों जेबो माने रिकभार खालामनो हानाय नङा नोंनि बे इउटुब चेनेलखौ आरो फार्स्ट नोङो स्ट्राइक मोनोब्ला बेवहाय नोङो एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंनो जिमेइलाव माखासे मेसेज हरगोन। बे मेसेजाव नोङो नायनानै बे इउटुब चेनेलनि माबाखौ गुरै खावलायनायनि गेजेरजों आरोना, बेवहाय नोङो एप्लाइ खालामनायनि उनाव नोङो बे चेनेलखौ मोनफिननो हायो। आरो इउटुबा नोंनि भुल जानायखौ बिसोरो मिथियो, मानो होनबा रिकुवेस्ट खालामहरनांगौ। बेवहाय जुदि नों रिकुवेस्ट खालामहराब्ला इउटुबा मिथिनानैब्लाबो बेबादि खामानिखौ मावदों होननानै सानो आरो। थाखायनो जायफ्रा इउटुबनि फारसे फैसा खामायनो गोसो दं बिसोर सांग्रां जानांगोन। इउटुबा बहुद गाइडलाइनफोरखौ मिथिनानै लानाया मोजां। मा भिडिअ होयोब्ला, बबेखौ भिडिअ होयोब्ला इउटुबनि बेरेखायै खामानि मावनाय जायो बेखौ मिथिनानै लानाया जोबोर मोजां लोगोफोर। जायफोरा इउटुबाव फैसा खामायनो गोसो दं, जायफ्रा गोदानै इउटुब खुलियो, इउटुबखौथ' बयबो खुलिनानै लानो हायो। नाथाय बे भिडिअ थिडिअ बानायनानै हगारनांगौआसो एसे दै जाया आरोना। बेनि थाखायनो माखासे नियम निथिफोरखौ इउटुबनि फारसे मिथिनानै लानाया मोजां। गोदान इउटुबार आरो जायफ्रा नियम निथिखौ मिथियालासे भिडिअ हगारबाय थायो, बिसोरनि फारसे बेखौ जोबोर मिथिनानै लानाया गोनांथार। इउटुबा मोनसे आरो नों भुल मावनायखौ खेबसेखौ नोङो वार्निंआ फार्स्ट होखांनायनि उनाव आरो खनसे स्ट्राइक जाखांनायनि उनाव जुदि नोङो आरो बे भिडिअखौ हगारबावोब्ला बेवहाय नोंहा माफ गैला आरोना। नोङो एप्लाइ
होफिननायनि उनावसो नोंनि माखासे एडभान्स फिचार माने नोंनि भिडिअआ जुदि रानिं हगारबाय थायोब्ला बयनावबो गोसारगोन आरो बेबादि जायो। ओंखायनो इउटुब कम्पानिनि फारसे नोङो गाइडलाइनखौ जोबोद मोजाङै मिथिनानै लायोब्ला भिडिअ बानायनायाव जोबोद गोरलै जायो आरो नोङो बेबादिनो गोबां फैसा खामायलांनो हाबाय थागोन आरो नोंनि चेनेला जुदि स्ट्राइक मोनोब्ला बेवहाय दिसेबोल जाजोबगोन मोनथामबो आरो नोङो सप्तासेनि उनाव नोङो बेखौ मोननै इनाबेल जानानै थागोन आरो मोनसेखौनो रिकुवेस्ट खालामनायनि उनाव बियो इनाबेल जागोन। लोगोफोर बेखौनो जोबोद नोंसोरो नायदो मिथिनानै लादो